हादर नाङैनो मोनसे रंजानायनि बाथ्रा बे जाहैबाय बोसोरबानि उनाव फैलायबाय मोनसे एमपि भट एमपि इलेक्शन आरो बे इलेक्शनखौ लानानै जोंनि गेजेरावहाय गोबाङैनो रंजानाय जादों। बयबो सिन्था खालामगासिनो दङ जे जों माब्ला भट होनो मोनगोन होननानै गोबां सुबुंफोरा तैयार जानानै दङ, केम्पिं खालामगासिनो दङ, गावबागाव हानजा गावबागाव बाथ्राफोरखौ बुंथिगासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, बेबायदि समावहायनो जों गोबां ख्रिस्टियानफोरनि गोसोआवहाय भटखौ लानानै गोबां मानसिफोरा गोनो गोथो जायो। आं देग्लायनि बे एमपि इलेक्शनाव भटखौनो होआ नामा, मानोना आं रावखौबो सेलेक्टखौनो खालामनो हायाखिसै। आङो जुदि सोरबा सासेखौ होनानै होयोब्ला बे देरहायोब्ला आंहा माबाफोर उसुबिदा जागोन नामा? बायदि रोखोमनि बाथ्राफोर, बायदि रोखोमनि सिन्ताफोर, बेफोरबायदि सिन्ताफोरखौ लानानै दङ आरो बेफोरबायदि जेंनाफोरखौ लानानै गोसोनि जिथु जेंना, आङो भट होगोन ना होआ ना, बेफोरबायदि जेंनाफोरखौ लानानै थागासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आङो रोखा खालामनानै होदों जे साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरा मा खालामनांगौ बेनि माखासे बाथ्राफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों आङो बुंलांगोन। दा बेयावहाय नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन जेन सोरनो भट होनांगौ बेखौबो आङो जोबथायाव नोंथांमोननो खोन्थाहैगोन। दे अब्ला जोङो बाथ्राखौ जागायजेनलांदोनि। बाथ्रा जागायनायनि सिगाङावनो माखासे सोंलुखौ खालामनो हास्थायदों। बे जाहैबाय माखासे सुबुंफोर दङ, माखासे ख्रिस्टियानफोर दङ जायफोरा सोंलु खालामो जाहैबाय बाइबेलाव भट होनायनि बाथ्रा दङ नामा होननानै सोंग्राबो दङ। अनजाग्रा प्रियफोर, गोबां समावहाय बाइबेलाव बेबायदि थोंजों बाथ्रा गोबां बाथ्राफोरखौ मोननाय नङा, नाथाय बाइबेलावहाय जेब्ला जोङो फरायगोन नाथाय जोङो मोननो हागोन जे हादोरखौ मानि, हादोरनि जिथु नियम आयेन कानुनफोर दङ बे गासैखौ मानि, अब्ला बे बाथ्राया बेयावनो हाबनानै दङ। अनजाग्रा प्रियफोर, बाइबेलावहाय गासैबो बाथ्राफोरा दङ, नाथाय माखासे बाथ्राफोरा फिदिंनाय बाथ्रा, थोंजोङै मुं खारिनाय, जेरैहाय बाइकनि बाथ्रा, जेरैहाय कारनि बाथ्रा, बेफोरबायदि थोंजोङै मुं होनाय बाथ्राफोरखौ मोननाय नङा, नाथाय फिदिंनाय बाथ्राफोरा गोबां दङ। जेरावहाय अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो आङो बुंना होनो नागिरदों साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरा भटखौ होथारनांगौनि मोनबा खारन नोंथांमोननो बुंना होनो हास्थायदों। सेथि जाहोनानो जाहैबाय मानोना बाइबेला जोंखौ बुंदों भट होनो थाखाय, जेरावहाय जोंखौ रमारि 13:1-5 सिरियाव बुंदों जे आयेननि सिङाव था, आयेनखौ मानि, कानुनखौ मानि होननानै, आरो लोगोसेयैनो जिसु ख्रिस्ट'आ माथाइनि 22:20 सिरियाव ओरैहाय बुंदोंमोन, आरो जिसुआ बिसोरखौ बुंफिनदों, अब्लालाय हामगौ, खैसोरनिखौ खैसोरनो आरो इसोरनिखौ इसोरनो होदो। जों जि हादोराव थादों, हादोरनिखौ जों हादोरनो होनांगौ। जि हादोरनि आयेन कानुन दङ बे आयेन कानुन बायदि जोङो सोलिनांगोन। जिहेतु बोसोरबायाव फैनाय जिथु भट दङ, एमपि भट दङ, बेखौ जोङो रंजा बाजायै साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरा हैनांगौ। जि समावहाय जिसु ख्रिस्ट' खैसोरनि मुंखौ बाहायदों, खैसोरनिखौ खैसोरनो हो होननानै, बे जाहैबाय हादरनि बाथ्रा, हादर दैदेननायनि बाथ्रा, राजानि बाथ्रा, राजानिखौ राजानो हो होननानैहाय, आरो इसोरनिखौ इसोरनो हो। दिनैबो बे एखे बाथ्रायानो दङ। जों हादोरनिखौ हादोरनो हो। जोंहा हादोराव जि बिबान दङ बे बिबानानो जाहैबाय भट होनायनि बिबान। बे भट होनायनि बिबानखौ जोङो मावथारनांगोन आरो इसोरनिखौ जोङो इसोरनो होनांगोन। अनजाग्रा प्रियफोर, नैथि जाहोन मानो जोङो भट होनांगौ बेनो जाहैबाय जोङो जोंनि हादोरखौ अनो। जों जि भारत हादराव जोनोम मोनबाय, जोङो बे हादरखौ मोजां मोनो, आरो जोङो जुदि मोजां मोनोब्ला, बे हादरखौ मोजां मोनोब्ला, बे हादरखौ गाहाम मोनोब्ला, बे हादरावनो जोङो दङब्ला जोङो भटखौ होथारनांगोन। मानोना अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, जों ख्रिस्टियानफोरा बे हादरनि थाखाय गोबां खामानि मावो, बे हादरनि जौगानायनि थाखाय जोङो खामानि मावो। जों साफ्रोमबो मोनथिगौ जों मा खामानि मावो। अनजाग्रा प्रियफोर, जोङो बे हादरनि थाखाय आर'ज खालामो, जोङो बे हादरनि थाखाय सोलोंथाइ बिफाननि थाखाय जोङो स्कुल खुलियो, गुबुनखौ जोङो सहाय होयो, गैजारोङिफोरखौ जों सहाय होयो, दै मोलोङिफोरखौ जोङो दै लोंहोदों। जोङो बे हादरनि थाखाय गोबां खामानि मावगासिनो दङ, जायफोरखौ जोङो बुंनानै फोजोबनो हाया। बेयावखायनो जोङो बे हादरखौ अनो, आरो बे हादरखौ अनग्रा साफ्रोमबो बेक्ति ख्रिस्टियानफोरा, बर' ख्रिस्टियानफोरा भट होयो। नाथाय जुदि सोरबा ख्रिस्टियान बेक्तिया जुदि भट होआखैब्ला आरो बुङोब्ला हादरखौ आं अनो होननानै, बे जानाय नङा। जुदि नोंथाङा हादरखौ अनोब्ला, बे हादरखौ मोजां मोनोब्ला, नोंथाङा भटखौ होथारगोन। दानाबा जोङो नायदोनि थामथि जाहोन, हादर जौगानायनि थाखाय जोङो भट होनांगौ। अनजाग्रा प्रियफोर, येस, हादर जौगानायनि थाखाय नोंथांनि मोनसे भट होनाया जोंनि हादरखौ मोजांनिख्रुइ मोजांसिनाव लांनो हागौ। दायो जोङो जि हादोराव दङ, जोंनि हादोरा जौगागासिनो दङ, भारत हादोरा जौगागासिनो दङ, आरो नोंथाङा भट होनायनि गेजेरजों आरोबाव जौगाबावगोन। जिबायदि पार्टिफोरखौ देरहाहोयोब्ला जोंनि थाखाय मोजां खामानि मावगोन, ख्रिस्टियाननि थाखाय मोजां मावगोन, हिन्दुनि थाखाय मोजां खामानि मावगोन,
बुद्धिस्टनि थाखाय मोजां मावगोन, मुस्लिमनि थाखाय मोजां मावगोन, गासैबो धोरोमनि थाखाय, गासैबो व्यक्ति सुबुंफोरनि थाखाय मोजां खामानि मावगोन, हादोरनि थाखाय मोजां खामानि मावगोन। बेबायदिखौ जोङो भट होनांगोन आरो जोङो हादराव मोनसे रंजानायखौ लाबोनो हागोन, हादोराव मोनसे जौगानायखौ लाबोनो हागोन। सोर लाबोनो हागोन? नोंथांनि मोनसे भटआ हादोरखौ जौगाहोनो हागोन। जोंनि हादोरनि सोलायनायखौ जों हास्थायोब्ला, जोंनि हादोरनि जौगानायखौ जों हास्थायोब्ला, जोंनि हादोरनि मोजांखौ हास्थायोब्ला जोङो भट होथारनांगोन। मानोना जोंनि भट होनाया हादोरखौ जौगाहोयो। मानोना जि पार्टिया देरहागोन, सरकार खालामगोन, बै सरकारा हादोरनि थाखाय मोजां सिन्था खालामगोन, व्यक्तिनि थाखाय मोजां सिन्था खालामगोन, धोरोमनि थाखाय मोजां सिन्था खालामगोन, हादोरनि थाखाय, हादोर जौगानायनि थाखाय सिन्था खालामगोन। अनजाग्रा प्रियफोर, बेयावखायनो जोङो भट होनांगौ। ब्रैथि जाहोन जों मानो भट होनांगौ बे जाहैबाय जोंनि दुश्मननि थाखाय आर'ज खालामनो खाबु मोनो। अनजाग्रा प्रियफोर, मानोना इसोरनि बाइकखौ बाइबेला बुंदों नोंसोरनि सुथुरखौबो अन, नोंसोरनि सुथुरनि थाखाय नोंसोर आर'ज खालाम होननानै बुंदों। अनजाग्रा प्रियफोर, बेखिनियावनो जोंहा गोबां गुलाय गुजाय साननाय हनायफोर दङ, नङा होमब्ला? पार्टिखौ लानानै, बबेबा पार्टिनि मुंखौ बुंनानैहाय जोङो बुङो जे बे पार्टिया मोजां नङा, बे पार्टिया ख्रिस्टियानफोरखौ नायनो हाया होननानै बबेबा पार्टिनि मुंफोरखौ खारिनानै जोङो गोबां खोथाफोर बुङो। नाथाय इसोरनि बोसोना जोंखौ मा बुंदों? अनजाग्रा प्रियफोर, दान्दिसे सम जोङो गोसोखांनि। पार्टिया, बबेबा पार्टिया, सोरबा सुबुङा ख्रिस्टियाननि सायाव अयनाय खालामदों, गाज्रि खालामदों, बे बाथ्राखौ दान्दिसे सम दोनथ'। नाथाय इसोरनि बोसोना जोंखौ मा बुंदों? इसोरनि बोसोना जोंखौ बेखौसो थुलुंगा होदों दे नोंथांमोना, नोंसोरो गाज्रिखौ दामुगै, नोंसोरो गावनि दुश्मनखौ अन, नोंसोरो गावनि दुश्मननि थाखाय, सुथुरनि थाखाय आर'ज खालाम, बिसोरखौ निमाहा हो होननानै इसोरा जोंखौ फोरोंदों। बेखौसो मावनो थाखाय। अनजाग्रा प्रियफोर, पार्टिया जेखि जादिया, ख्रिस्टियानखौ नायनो बाग्रा, ख्रिस्टियानखौ मुगैग्रा, ख्रिस्टियाननि दुश्मन जेखि जादिया, नाथाय अनजाग्रा प्रियफोर आर'ज खालाम। मानोना इसोरा जोंखौ बेखौ थिनदों, आर'ज खालामनायनि गेजेरजों जोङो भटखौ होनि। पार्टिया जेखि जाया मानो, अनजाग्रा प्रियफोर, मोजां जाथों गाज्रि जाथों, नाथाय इसोरनि बोसोना जोंखौ बेखौ थुलुंगा होदों जे दुश्मननि थाखाय आर'ज खालाम। प्रियफोर, बाथि जाहोन जों मानो भट होनांगौ बेनो जाहैबाय साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरनि भट होनाया जाहैबाय सरकारनिफ्राय मोननाय मोनसे बिथोन एबा मोन्थाय। बे मोन्थायखौ गोरोन्थियै दाबाहाय। अनजाग्रा प्रियफोर, गोबां समावहाय जोंनि गेजेराव गुलाय गुजाय सिन्था दङ, सिन्था थायो जे आङो बबे पार्टिनो होगोन, बबे पार्टिनि सायाव आङो भटखौ होनानै देरहाहोगोन होननानै गोबां गोनो गोथो जायो। बेनि उनावहाय गोबां मानसिफोरा ओरैहायबो सानो जे आङो बे पार्टिखौबो देरहाहोला, बै पार्टिखौबो देरहाहोलिया, जिखुनु जाया बबेबा मोनसे जाथारियावसो आङो थुनानै होनोसै एबा केन्सेल खालामनायावसो भटखौ थुनानै होनोसै होननानै गोबां मानसिफोरा सानो आरो गावनि भटखौहाय बेसेन गैयै खालामनानै लायो। अनजाग्रा प्रियफोर, बेबायदि दाखालाम। नोंथांनि भटआ मोनसे मोजां गोग्गो सरकारखौ लाबोनो हायो। दा बेयावहाय नोंथाङा जेराव होयोब्ला नोंथाङा गोग्गो भटखौ होनाय जागोन बेखौ खालाम। मानोना भट होनाया नोंनि मोन्थाय, सरकारनि मोन्थाय, आरो इसोराबो बेखौनो बुंदों जे सरकारनि आयेनखौ मानि होननानै। दा बेयावहाय केन्सेल जालायनाय भटखौ दाहो, नाथाय नोंथाङा नोंथांनि मोन्थायखौ बाहायदो। अनजाग्रा प्रियफोर, जों मानो भट होनांगौ बेफोरनो जाहैबाय गासै मोनबा पइन्ट नोंथांमोननो आङो दिन्थिनानै होबाय। नाथाय जोबनायाव आङो बेखौनो बुंनो हास्थायदों, खावलायदों, भट होनायनि सिगाङाव अनजाग्रा प्रियफोर आर'ज खालामगोन। नोंथाङा पार्टिनि थाखाय आर'ज खालामगोन। बबे पार्टिनो, बबे केन्डिडेटनो, बबे हान्जानो भटखौ होनांगौ नोंथाङा आर'ज खालामग्रो आरो आर'ज खालामनायनि गेजेरजों नोंथाङा खामानिखौ माव। आरो बेनि उनावहाय जोबथायाव नोंथाङा एनालाइज खालाम बबे पार्टिखौ, बबे केन्डिडेटनो होयोब्ला, बबे केन्डिडेट, सोर केन्डिडेटनो होयोब्ला खामानिया मोजां जागोन, हादरनि जौगानायनि थाखाय जागोन, बेखौ सिन्था खालामनानै, एनालाइज खालामनानै, नायबिजिरनानै नोंथाङा भटखौ होगोन। नेसनेल लेभेलनिखौ नायनानै गावनि लकेलनिखौ नायालाबानो थाब्लाबो जानाय नङा। नोंथाङा लकेलनि जिथु केन्डिडेट दङ बे केन्डिडेटखौबो नायनांगोन। केन्डिडेटआ माबायदि नोंथांनि थाखाय खामानि मावगोन ना मावा, रायजोनि थाखाय खामानि मावगोन ना मावा, धोरोमनि थाखाय खामानि मावगोन ना मावा, ससाइटिनि थाखाय खामानि मावगोन ना मावा, गासैनिबो सुख सान्तिनि थाखाय खामानि मावगोन ना मावा, गासैखौबो एनालाइज खालामनायनि उनाव नोंथाङा भट होदो। आरो बिनि उनाव जोबथायाव अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, गासैबो इसोरनि इच्छा बायदि जागोन। इसोरा जायखौ हास्थायदों इसोरा थिसनगोन। नाथाय बेखिनियावनो सिन्था खालामनो हागौ, बुंनो हागौ गासैबो इसोरनि इच्छा बायदि जागोनब्लालाय जों मानो भट होनो होननानै सोरबाया साननो हागौ। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बे नङा। भट होनाया जाहैबाय जोंनि मोन्थाय, भट होनाया जाहैबाय इसोरनि बिथोन।
नाथाय गासैबो खामानिया इसोरनि इच्छा बायदि जागोन। जोबनायाव मोनसे बोसोन फरायनो हास्थायबाय, बे जाहैबाय बोसोन बिजाबनि 20 बालाब 27 सिरि। फोरबोआ जोंनो मन आरो मोजां गाज्रि साननो हानाय गोसो होबाय। बेनि सिगाङाव मुङा मुंसेयाबो थाखोमानो हाया। अनजागा प्रियफोर, जोंनो इसोरा मोनसे मन होदों आरो मोनसे मोजां गाज्रि साननो हानाय सक्तिफोरखौ होदों। दा बेयावहाय आरजनि गेजेरजों मोजां गाज्रिखौ नोंथाङा सायख'दो आरो बिनि उनावहाय नोंथाङा सोरनो होनांगौ बेखौ थांखिनानै मोजाङै हैदो। दे अब्ला प्रियफोर, साफ्रोमबो भट होनो थाखाय थामथिम जादो आरो नोंथाङा दानिफ्राय आरजआव थादो आरो नोंथाङा सेलेक्सन खालामदो सोरनो होनांगौ। दे अब्ला प्रियफोर, देग्लायनि जिथु फैबाय थानाय भटफोर, बे भटनि सायाव इसोरनि आशीर्बादा थाथोंसै आरो जेन मोजां सरकार जायो, बेनि उनाव जोंनि हादोरा जेन जौगालाङो। दे अब्ला प्रियफोर, इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड, हालेलुया, जै मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेन दोनथ'बाय। थेंक इउ।